दिनैनि दिना खोब गोजोनथाव आरो जोंनि बिटिसि सरकार आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो साबायखर होयो। रयनादाब्रि हाई स्कुला बे ओनसोलाव नायदावजाल' गंसेल' हाई स्कुल आरो बे हाई स्कुलावनो आङो फरायदोंमोन। दिनै बे स्कुला जौगानाय फारसे थांगासिनो दङ। दिनैहाय भारत सरकारनि जे आसनि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान बे आसनिनि गेजेरजों नैबेहाय हस्टेल लुफुंनो थाखाय सेंसन मोनदों। गासै हौवासाफोरनि 50टा बिसिना आरो हिनजावसाफोरनि 50टा बिसिना बे दिनै हस्टेल लुफुंनायनि जे सेंसन बेखौ दिनैहाय सारा भारतबर्षआवनो दिनैहाय भार्चुवेल इन'ग्रेसन जादों आरो बे इन'ग्रेसनखौ खालामदों बे भारत सरकारनि एडुकेसन धर्मेन्द्र प्रधान आरो बेहाय रयनादाब्रिया बेखौ जोंनि सरकारनि बिथोन बादियै जोंनि बिटिसि सरकारनि बिथोन बादियै दिनैहाय बेखौ जोङो भार्चुवेल इन'ग्रेसन प्रग्राम खालामदों। बेहाय आंखौ ओनसोलनि सासे हिसाबै आंखौ बेयाव गाहाय आलासि हांख्रायदों। आं बे हिसाबै बाहागो लाफैदों। खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो फैबाय थानाय समाव नैबे स्कुला आरो साबसिननिफ्राय हामसिन जागोन बेखौ जोङो आसा खालामदों। जोंनि बे ओनसोलनि गामियारि ओनसोलनि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा हस्टेलाव थानानै गावनि मोजां सोलोंथाइखौ लानो हागोन बेखौ मिजिंथिदों, आसा खालामदों। जोङो बे स्कुलखौ जौगाहोनायाव जोंनि फोरोंगिरि सारमोनहा दायथ' लानांगोन। बे ओनसोलनि जोंनि एसएमडिसिनि प्रेसिडेन्ट आरो मेम्बारफोर बिथांमोनहा दायथ' लानांगोन आरो जोंनि ओनसोलनि जे गामि नांजाबनाय गामिफोरनि जे गावबुरा नेहाथारि बा गारजेनफोर गोरों गोरा सुबुंफोर जे बिथांमोनहा बेखौ मोजाङै दायथ' लानानै बे ओनसोलाव जोङो मोजां मोनसे फरायसालि रयनादाब्रि हाई स्कुल जों खालामनो हायो। आंनि फारसेनिफ्रायबो आं बेखौ नाजाबाय थादों। आसा खालामदों फैबाय थानाय समाव नैबे रयनादाब्रि हाई स्कुला मोनसे बिटिसि ओनसोलाव बा बिटिआरआव गंसे मोजां मोनसे हाई स्कुल होननानै जोङो नाम मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। स्कुलफ्राव बबेबा हस्टेल मोननो हानाय जादों मिथिनाया? जोङो बेहाय क'क्राझारावथ' गासै गोबां फरायसालि दङ। 100नि बारा फरायसालि दङ होनदों। बेनि गेजेराव जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै 16था मोनदों होननाय जों मिथिगौ। बे मोनसे डाटा दङ आरो बेहाय जोङो बावखुंग्रि हिसाबै रयनादाब्रिजों लोगोसे जोङो हरिनागुरि हाई स्कुलावबो जों मोननो हादों। बे मोननै हाई स्कुला दिनैहाय नैबे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियाननि गेजेरजों जोङो बे मोननै हाई स्कुलखौ जोङो मोननो हादों। जों बिनि थाखाय जोङो जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो।